गिबियावनो आं गरेस्वर फरायसालिमानि गोरायुं महरै नोंथांमोननिसिम आं साबायखर बावहरदों। मैया गुबुन गुबुन गौथुमनिफ्राय रिपर्टारजों लोगोसे फैनानै आंनियाव सोंफैदों जे एडमिसननि मुं थिसननायनि फिसा मानो एसेबां लादों। 1140 थाखा जायोमोन, 1140 किन्तु जों हमदोंमोन मा जाय माने गभर्नमेन्टआ होआ बे फिसखौसो जों लादोंमोन। बेयाव माने जोंनि जिबियाव रायलायनानै एप्लिकेसन फिस जों गथ'फोरनि स्टुडेन्टनि नामाव जोङो प्रत्येक बोसोराव माने इउनिभार्सिटियाव जों एप्लिकेसन माने रिनिउ खालामनांगौ। बेयाव खरसनि थाखाय 100 हमदोंमोन, सार्टिफिकेट फिसाव 140 हमदोंमोन आरो लाइब्रेरि कुइसन मानि 400 हमदोंमोन आरो गुबुन गुबुन मेनटेनेन्स जेरैबायदि हाजिरा लगायनाय माने हाग्रा दानस्रायनाय बेफोरनि थाखाय जोङो 100 हमदोंमोन। दा जिहेतु गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्राय डाइरेक्टर अफ हायार एडुकेसन आसामनिफ्राय जों मोनसे बिथोन मोनदों जे कलेज इउनियननि रिलेटेड खिनाखौ जों लानांगौ आरो बेखिना गासैबो किन्तु जों जिखिना लादोंमोन सरकारा जोंनो होयि जिखिना रां बे रांखौसो जों लादोंमोन बेयाव। दा जिहेतु गुबुन गुबुन गौथुमनिफ्राय फैनानै बुंबाय आरो गभर्नमेन्ट अफ आसामनि जे हायार एडुकेसननि जि बिथोन बे बिथोनखौ आं सन्मान होनानै बे बिथोना आसलते 6 तारिखआवसो फैदों सेप्तेम्बरनि। एडमिसना जोंनिया जादों सेप्तेम्बरनि माने सिगाङावनो कमप्लिटआनो जाना दङ। ओंखायनो बे समाव जों फ्रि होदोंमोनब्लाबो उनाव बेखौ जों साननानै जोङो गासै 1140 खालामनानै होदोंमोन। दा मात्र जोङो लानो थाखाय थिरांथा आं माने गरन्थ लाबाय जे माने 400 होबानो जागोन। 1140 जायगायाव मात्र 40 होबानो जागोन आरो जायफ्रा 1140 होनानै लादों बिथांमोननो बिसोरनि फर्म फिलआप बा एडमिसन बेयाव गासैयावबो बिसोर रिसिप्टखौ दिन्थिबानो जाबाय आरो बेनिफ्राय बिसोर रिफान्ड होनाय जागोन। बे एग्जाम होनाय जागोन, थारमाने खमायना होबाय आरो बेयाव जुदि 300 दंबा फर्म फिलआपाव 200 लाबाय खेबसेयाव आरो बबेबा खेबसेयाव जों 100 लाबाय, बबेबा खेबसेयाव 100 लाबाय, बिदि लायै लायै बेखौ गासैखौबो जोंहा माने होफिननाय जागोन बे राहाजों आरो बेखिनियानो। खुलुमबाय। जोंनि गरेस्वर गोजौ फरायसालिमानि फरायसा खौसेथि आफादनि आफादगिरि जानानै आं दिनै बेखौनो खावलायनो सानोदि मैया जोंनि फरायसालिमायाव जालांनाय जाथाय बेयाव जानाय जाथाय बायदिया जादोंदि फरायसाफोरनिफ्राय एडमिसननि मुङाव 1210 थाखा फैसा रां लानाय जादोंमोन, जायनि जाउनाव जों दिनैनि दिनाव एडमिसनखौ बन्द खालामथ'नो गोनां जादों। जोंनि BA फार्स्ट सेमनि एडमिसना थांनाय आगस्ट दानावनो जोबलांदोंमोन, जायनि जाउनाव सोरखारनिफ्राय रां लानायनि जेबो नटिस फैयाखैमोन। दाखालि थांनाय 6 सेप्तेम्बरावसो मोनसे नटिस फैदों, जायनि जाउनाव फरायसाफोरनिफ्राय फिस लानो खावलायनाय लेखा जेरै दङ मेगाजिन फिस आरो गेम आरो स्पर्ट्स आरो कलेज उइक फिस, बे मोनथाम फिसखौल' लानो थाखाय खावलायनाय जादोंमोन, जेराव बे मोनथामनि फिसा 400मोन। 400नि बारा जानाय दिनै बेखौनो खावलायनो सानोदि जोङो गरेस्वर फरायसालिमानि खौसेथि आफादनि जानानै जाखिनि फिस लादोंमोन बै फिसखौ खमायनांगौ, जायनि थाखाय गोबां फरायसाफोरा होनो उसुबिदा जादोंमोन। बेनि थाखाय जों खावलायनो सानोदि 1210 थाखा लानायनि उनै जोंनि जा इउनियन बडिनि मोननांगौ रां बा फिस लानांगौ बेखौ 400 रांखौल' लानो थाखाय जों गुरै खावलायदों। नमस्कार, আমার নাম বেমালী বড়ো। मैं गरेस्वर ছাত্র কথা সভাৰ সাধাৰণ সম্পাদক। বৰ্তমান আমাৰ কলেজত যোৱাকালি যি হৈ গ'ল ইয়াৰ ওপৰত মই কিছুমান বক্তব্য ৰাখিব বিচাৰিছোঁ, য'ত আমাৰ गरेस्वर কলেজৰ BA ফাৰ্ষ্ট ছেমিষ্টাৰ
সেয়া আগষ্ট মাহৰ 28 তাৰিখে সমাপন হৈ গ'ল, য'ত সেই টাইমত সম্পূৰ্ণ বিনামূলীয়াভাৱে আছিলে। আৰু এতিয়া বৰ্তমান হায়াৰ ছেকেণ্ডাৰী ফাৰ্ষ্ট ইয়াৰ এডমিশ্যন চলি আছে। গতিকে ইয়াৰ ওপৰত মই কিছুমান কথা ক'ব ওলাইছোঁ যে কলেজ কৰ্তৃপক্ষৰ পৰা BA ফাৰ্ষ্ট ছেমিষ্টাৰৰ নামভৰ্তিকৰণ মাচুলৰ নামত 1210 টকা হিচাপে লোৱা হৈছিলে আৰু হায়াৰ ছেকেণ্ডাৰী ফাৰ্ষ্ট ইয়াৰৰ পৰা 1140 টকা লোৱা হৈছিলে। গতিকে 6 তাৰিখে ছেপ্টেম্বৰৰ 6 তাৰিখে গভৰ্ণমেণ্টৰ নটিছত উল্লেখ কৰা আছিলে, য'ত মেগাজিন ফিজ আৰু গেম স্পৰ্টছ আৰু কলেজ উইক ফিজ মানে সেইবোৰ ফিজ মানে ল'ব লাগে। গতিকে সেই মৰ্মে আমি কলেজ কৰ্তৃপক্ষৰ ওপৰত আমি মেমৰেণ্ডাম দিছোঁ, যাতে সেইবোৰ ফিজ মানে ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ নামত মানে কালেক্ট কৰে, যিহেতু সেইবোৰ ফিজ নেক্সট ছেশ্যনত যিবোৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে ইউনিয়ন বডিত থাকিব, সিহঁতে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ সুবিধাৰ্থে মানে সহায় সুযোগ কৰিব পাৰে। গতিকে আমি কলেজ কৰ্তৃপক্ষৰ পৰা আমি অনুৰোধ কৰিছিলোঁ, য'ত যি 1210 টকাত যি মাচুল মানে আদায় কৰিছিলে, ইয়াৰ পৰা মানে কম হ'ব লাগে আৰু আমি সম্পূৰ্ণ বিনামূলীয়া হিচাপে হয়তো কৰিব বিচাৰিছিলোঁ। কিন্তু ষ্টুডেণ্টৰ সুবিধাৰ্থে মানে ইউথ ফেষ্টিভেল বা যিকোনো ফেষ্টিভেলৰ নামত হয়তো অংশগ্ৰহণ কৰাৰ নামত ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ নামত মানে পইচা লগা হয়। গতিকে আৰু সেইবোৰ পইচা মানে গভৰ্ণমেণ্টৰ পৰা ৰিফাণ্ড নহয়। গতিকে ষ্টুডেণ্টসকলৰ সেইবোৰ মানে কালেক্ট কৰি অন্য যিবোৰ ফিজ, সেইবোৰ ফিজ মানে কলেজ কৰ্তৃপক্ষই ল'ব নালাগে বুলি আমি মেমৰেণ্ডাম দিছোঁ। গতিকে আমি আজি আলোচনা কৰি তাৰপিছত নটিচ দিয়া হ'ল, য'ত ষ্টুডেণ্টৰ পৰা 400 টকা লোৱা হ'ব। গতিকে ধন্যবাদ।